हाय लोगोफोर सोर खान्थाल फिथाइ दङ नै जोंहानाव बेफारिया खान्थाल फिथाइ नागिरफैदोंमोन आरो बिसोर खान्थाल फिथाइखौ बायनो सोंदोंमोन दामखौनो होथ्रामोन 7 टाका 8 टाका 10 टाकाल' होनो जासियो ओमफ्राय आं होनदों 20 टाकाबासो हरगोन ओमफ्राय 15 टाकानि बिसोर लानानै थांबाय खान्थाल फिथाइयालाय नै कर'नानि मुलि बिदि होननानै थांनाय बोसोराव ओरैबायदि भाइरेल जादों माने खान्थाला गरम नालाय कर'नाखौबो गरमजों सोखानो हायो होननानै ओमफ्राय खान्थालाथ' दानिया बिराद दाम जाखाबाय बेलेग बेलेग देश आमेरिका इंलेण्ड बायदियाव लांबाथ' थाइसेयावनो 1000-1500 जोंनि इण्डियानावबो 15 टाका बिदों ओरै वेस्ट बेंगलफ्राव थाइसेयावनो 200-300 आरो जोंनाव बिदिनो सोलियो थाइसेयाव 50-60 बेगरा बिदिनो दामानो दंखायो लोगोफोर फिथाइयासो थायाना दाना खमथार जायो देग्लाय जोंहा खान्थाल फिथाइयानो गैया लोगोफोर बिफाङालाय दंमोन फांबा 6 दालसो दंमोन बेनि गेजेराव फांनैसोआल' थाइदों आरो थाइदोंबा बिराद खम फिथाइया मानो बिदि जादोंथाय अखानि थाखाय ना मा जायखिजाया बोथोरफोरनि थाखायबो जायो आरो गयफोरा बिदिनो फिथाइयानो गैया देग्लाय गोबांनियानो खम जोंनाव बिदिनो खान्थाल फिथाइया खम थांनाय बोसोराव फांसेयावनो ओरैबायदि ख्रि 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 थाइदोंमोन ना देग्लायथ' गैयानो खान्थाल फिथाइयानो गेसेंथार फैसाबो मोन्दोंमोन आं फाननानै थांनाय बोसोराव लामनो गोमोन फानलाय खान्थाल बेगर फानलाय आरो गोरलैयाव फाननानै लाम मोन्दोंमन देग्लाय फाननो मोनासै बेजों दाख्लै 12था ना मा हरदों आरो दाबो दिनै 18थाल'सो हरनो हाबाय फिथाइयानो गैखायाबा देराखैनो खान्थाल फिथाइ जाबासो मोनफलासिनो क'क्राझाराव কি কৰিব খাব না কিবা বানাব মিঠাই চিঠাই বলে মিঠাইও বানায় বলে ইয়াৰ পৰা খুচেৰে ভাজিব গৈখালা হ'ব দে হ'ব কয়টা হল 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 18টা দুটা ফাইলে আৰু 20টা রাইট হল হইনা 18টা 18টা রাইট হল